लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय। नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं दिनै मानि सोमोन्दै भिडिअ होनो नागिरदों। जोंहा डाबल मिथिंगा ना, मिथि नार्जारि आरो मिथिंगा बर' बिथांमोननि सायाव। लोगोफोर बाथ्राया जाहैबाय मिथिंगा बर' बिथाङा जिबायदि भिडिअ क्लेरिफिकेसन होदोंमोन, बेनि गेजेरावनो मिथि नार्जारि बिथाङाबो कमेन्टनि गेजेराव रिप्लाय हरदों। कमेन्टआबो नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय, आं फरायनानै होला कमेन्टखौ। कमेन्टआ नैबेनो, नायलांबानो जाबाय नोंथांमोना। नंगौ, बिथांमोना गोरोन्थियाव जि जालांबाय ना, नाथाय दा बिथांमोननि गेजेराव आरोबाव बिदि सानैनि गेजेरावनो मा कमेन्ट होलायनाय जादों नोंथांमोना नुबाय जानांगौ थाम्बनेइलावबो, आरो बेयाव स्क्रिनाव होनानै गोनां नोंथांमोना फरायबानो जाबाय आरो ना। दा मा बुंनो ना, दा गोरोन्थिया जालायबायब्ला जोङो निमाहा होलायनोबो रोंनांगोन आरो ना, गावजों गाव। दा जों गावजों गावनो निमाहा होलायनो रोङाबा मा जानोना। जों मानसि माहारिया निमाहा होज्लायनायानो सबसे गिदिर खामानि आरोना। बेनिफ्राय आरो गोरोन्थिया जालांबाय, नाथाय बिनि गोरोन्थि जानायनिफ्रायनो जों गावखौ हमदांनो हानांगौ जे गोरोन्थि खालामोब्ला बोरै जायो, बेखौ हमदांनो हानांगौ। लोगोसे मोजांथिं सोलायलांनो, गोसोखौ मोजांथिं लांनो नाजानांगौ आरो ना। जाथाय जानायनि गेजेरजों गोबाङा सोलायनो खाबु मोनो। सोलायनाय जाथायनि गेजेरजों सोलायनो हायोब्ला बेहा जिउआव मोजां साक्सेस जालांनाय लामाया फैयो आरो ना, गावखौ मोजांसिन लांनो हानाय लामाया फैयो। आरो सोरबाफोर ओरैबायदिबो दङ जे गावखौनो सोलायनो हाया, गोरोन्थि मावदोंबा बे गोरोन्थिथिं थांफ्लांबाय थागोन। बेबायदि मानसिया माने जोबनायनि लामायाव सहैयो आरो ना। बिदिब्ला बेनि बाथ्राया जाहैबाय जि जाबाय नोंथांमोना गोरोबलायदो, एबा बेखौ नोंथांमोना पस्ट होलायनो नांलिया, नङाबा बिदिनो दावराव जालांबाय थागोन। जि जाबाय नोंथांमोना सिरि थादो, बाथ्राया बेनो आरोना। दा नोंथांमोना सानैजों सिरि थाब्लानो बेफोरबायदि खौरां बाथ्राफोरा ओंखारफिननाय नंला। बिदिनो सिरियैनो थालांगोन। गावबा गावनो नोंथांमोना गावबा गाव लामाजों आगान सुरलांदो, जौगालांनायनि मोजांनि लामाखौ नोंथांमोना सायख'नानै लालांदो ना मा बुङो लोगोफोर? आसा खालामो बिथांमोना बिदिनो मोजां लामाजों आगान सुरलांफिनगोन, आरो गावजों गाव कमेन्ट होलायनायफोरखौ बिथांमोना नागारलायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय, कमेन्ट खालामनानै। आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन, लोगोसे शेयार खालामना होगोन, बयबो भिडिअखौ नुनाय बादि। लोगोसे नोंथांमोननि अननायजों आंनि चेनेला एसे ग्र' जालांनो हानाय बादि। नोंथांमोन बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायलांनो थाखाय साबायखर। बिदिनो भिडिअखौ आंनि सायावनो दोनथ'नाय जाबाय। बाय।